Hello everyone, लोगोफोर नै दिनै आङो साम' एरख'नाय आरो मैथा संनो लादों आरोना लोगोफोर दा आङो माने साम'खौ एवग्रोनानै लानोसै लोगोफोर नै साम'खौ आङो एवग्रोनानै लानोसै माने बेयाव आङो बानलु गोथां होदों ओमफ्राय पियास होदों सामब्राम गुफुर होदों आरोना लोगोफोर लोगोसे थाव हालदै संख्रि ओमफ्राय आं बेखौ खोबनानै दोनथ'नोसै ओमफ्राय लोगोफोर नै आङो बिराद गोबाव एवबाय ओमफ्राय नायदो नै नोंथांमोना जि गोथाव नुदोंना ओमफ्राय आङो होसनसै दा लोगोफोर नै आं दा मैथाखौ होना होबाय फाइनालि लोगोफोर आंना मैथाजों साम'जों बाथोना मोनबाय आरोना लोगोफोर मोनबाय नै आं बांद्राय फोरानला आरोना एकदम जेब जेब जाबाय अब्ला दिनै भिडिअखौ एसेबां दोनथ'नाय जाबाय बाय बाय